बिसोर मोजां समायना खालामनांगोन ना लोगोफोर जायगाफोरा बिसोर मोजाङै मेन लामाया हेलौ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय गुबुन मोनसे भिडिअ बरायनो थालायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ होननानै लोगोफोर आं दा एसे बेरायनो थांनो नागिरदों नैलाय बिथिंबो माबा नालाय गमनि आबाद गम एसेबां मोजां जाना दङ बिथिंबो दङ ओइ बिथिंबो दङ ओइथिंबो दङ उनथिंबो दङ सोरगिदिं बिथिंबो गमनि आबाद लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गारि नेगासिनो आं दा नैयावहाय गारि नेगासिनो गारि फैयाखैनो गारि नेगासिनो दं लोगोफोर एसे बेरायनो हाबनो नागिरदों दै नैया टिकेट लानो नागिरदों आं टिकेट गारिनिफ्राय ओंखारनानै टिकेट लानि टिकेट ओंखारदो टिकेट होनाय टिकेट होनाय एक खुलानि आं टिकेट लाबाय लोगोफोर एसे बेरायहैनो माने बेवहाय गेट दङ नैया बेसे लादोंबा टिकेटआ बेसे लादों 5 थाखा मात्र 5 लोगोफोर बेरायहैनो एसे बेरायहैनि नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आं दा बेसे मोजां लोगोफोर टिकेट लाबाय दिनैया टिकेट लाबाय एसे बेरायहैनि बेसे मोजां जायगा दं नायहैनि आं एसे नायहैनोसै नोंथांमोननो खिन्थिगोन आं नायलांबाय थादों भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बेसेबां मोजां जायगाफोरा नैया इथिंबो नायलाय बेयाव खाबाय दिदों ना खाबाय बे मोजां जाना दं ओइयाव खादों ना सोरगिदिं बेसेबां मोजां बेनो लोगोफोर नायलाय खाथियाव खागासिनो लोगोफोर भिडिअखौ नायबाय थादों ना नायबाय थादो नैया मैरा दाउ नायनोबा नैया नै मैरा दाउ नैया खाथियाव खिथिदों नोंथांमोननो खाथियाव बेसे मोजां जायगाफोरा नैया खाथियावनो दङ ना लोगोफोर खाथियावनो दङ नैया आंनि खाथियावनो दङ ना नैया लोगोफोर आंनि खाथियावनो दङ नै खाथियावनो लोगोफोर मैरा दाउ नैया लोगोफोर बेसे मोजां खालामनानै ना बानाय बायदि खालामदों लोगोफोर नायलाय मोजां खालामदों जायगाफोरखौ साफा लोगोफोरनिया गथ'फोरनि माने गेलेनाय जायगा गथ'फोरनि बेसेबां मोजां जायगा ना गथ'फोरनि सारोबालाय गथ'फोरनि गेलेनाय जायगा बेखौबो बिथिं थांगासिनो आङो दा ओइ जोंना मेन लामा बिथिंसो दङ सिगांथिं मेन लामाया थांगासिनो आं दा बेसेबां मोजां जाना दङ बिबार बागान बेसेबां साफा जायगाफोरा ना लोगोफोर सारोबाला बिबारानो गैया बेसेबां मोजां जायगाफोरा मारै नुखौ लोगोफोर जायगाखौ बेसेबां समायना खालामना दोननाया नुदोंना लोगोफोर लोगोफोर भिडिअखौ नायनाय बारै मोनखो मोजां मोनना मोनाखै मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर मोनाबाय थांनो ओंखारबाय आं दा थांनोसै थांहोलांनोसै लासैनो बेसेबां मोजां माने मोजां नांबाय फैनानै लोगोफोर एसे बेरायनानै जोबोद मोजां नांबाय जायगाया साफा नालाय जोबोद मोजां ओंखारबाय आङो भिडिअनिफ्राय थांनो नैया गेट खेवनाय नालाय बेसेबां मोजां समायना खालामनांगोन ना लोगोफोर जायगाफोरा बेसेबां मोजां ओइ मेन लामाया बिथिं थांगोन दा आङो मेन लामा बेयो बेवहाय गारि गाखोगोन नैया नैथिं हाबदोंमोन लोगोफोर नैया बिथिंगालाय ओइ भिडिअ हाबदोंमोन आङो दा थांनोसै मोनाबाय
ओंखारबोबाय भितरनिफ्राय mana itu nakar जोंनिया नैया मन्दिर माने नास्ता माने खालामनो नागिरदों आरो जानो नागिरदों मा मोजां लोगो नागिरगासिनो र' गिदिंगासिनो जानायखौ बेयावसो जाफैनोसै नैया बेयाव जानानै फैदिया लाना फैदों दा जानोसै आं बिदिया Masih dan yang lagi